दा गाहायाव थांफिनसै जों माने गोजौनिफ्राय गाहायाव फैफिनबाय माखासेफ्रा आरो गोजौआव थांबावदों जों थाङासै माने दुगैबोबायलै ससेयावनो एसे दंमोन माने दैमु गबोनाय दैमु निजोरा बोहैनाय गिदिराव ओमफ्राय बेयाव दुगैनानै फैफिनबाय जों भिडिअ बानायनाय जायासै गासिबो फार्स्ट टाइम फैनाय ना एक्साइटेड जानानै लामायानो जि देन्जारलै आयौ फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरोना बिदिजों फैना फार्स्ट टाइम गोजौनिफ्राय गाहायाव फैफिनगासिनो जि फिस्ला माला गाहायाव मोनहैगोन नोंलाय खाथारो मोनसिगोनानो ससे दंबावो दहाय जों जा दुगैदोंमोन बे जायगानिफ्राय ओरै फैनानै आरो बेलेग मोनसे लकेसनाव ओरैजाय फैबाय लोगोफोर ओरैजाय दंबावो माने बिसै ना दंलाबायो जे ना मोनबावो ना भिउआ बरिया भुटान जों ओरैजाय सफैबाय आरोना माने आरो दुगैबावनो नागिरदों ओरैजाय ओरै लोगोफोर दंबावो माखासे बिसोरजों लोगो हमहैसै जों ब्लगखौ नायलांबाय था गासिबो आंनि माने फार्स्ट ब्लग आरोना बेनो मोजां जायगा जिया ट्राइ खालामबाय जेबो माबा गैयामोन जोंना ओरैनो फैब्रबलाबायनानैसो जानाय आरो ओंखायनो बानायब्रबो दे गासिबो नायबाय थादो थेंक्स फर वाचिं हाजोआ लोगो सासे मोनहैबाय नै दैया दाहारथार मोनफैबाय जों माने एसे स्पट खाथियाव मोनफैबाय माने जों जि जायगायाव दुगैनो नागिरदों बे जायगा खाथियाव मोनफैबाय दैजों खोनादोंना खोनायाखै आं बेखौ मिथिला खिन्थु माने दैया बिराद दावराव आरोना मोनफैबाय स्पट खाथियाव एसेल'सै भुटान आलासि जाना फैनो भुटानाव दैयाबो जि लोगोफ्रा नेगासिनो आंखौ माने बिराद लेट जाबोबाय आं माने थाबायनाया हारसिं एकदम लास्टाव थालांगासिनो आं खारै खारै थांजोब्बाय बिसोर आंल' थालांबाय माने नायलांबाय था दैया जिरि जिरि बोहैनाय बरिया मोजांथार दुगैनो दाहारा बारा जाबाय
जों माने दुगैखां आरिखां थांफिननोसै आरोना गाइस माने जों ओरै थांफिननोसै आवगायनोसै माने दुगैखांबाय जों स्पटनिफ्राय बे जायगाया बहुद गोजानाव खमैबो 6 नङा 5.5 किल'मिटारसो थांदों जों ओरैजाय आवगायाव ओरैजाय दा जों फैफिनबाय जोङो थांसै न'आव थांसै थागोना हालाथाय माबानो नायनि र' ओरैनो लोगोफोरखौ बांसिन थाबोबाय बहुद गोजानाव बोथोरा बारा थिग नंला अखा खोरोमगासिनो ओरैजाय हाजो जायगा ना जोमै मानानै थायो अखा हाबाय थायो अब्लाबो ट्राइ खालामबाय आरोना नोंसोरनो देखायनो अके गासिबो नायबाय थाथ' आं अख' खालामाबाबो माने डाइरेक्ट देखायनो हागौ माने न'सिमहालागै रुमसिमहालागै नायबाय थाथ' ओरैजाय बिजनिथिं गोगोम अखा हाबाय ओरैजाय नै ओरैजाय हाजो जायगा बारगासिनो जि गोसा खोनादोंना खोनायाखै दे आंनि बुंनायखौ मिथिला आरो दा जों ओरैजाय जों गारि बाइकजों कारखौ पार्क खालामबोदों बे जायगायाव थांगासिनो गोजान दंबावो एसे थांगासिनो जों लोगोफ्रा माखासे थाबोबाय ओमफ्राय आरो सिगाङाव साब्रै दं थांगोनसै जों बिसोरखौ जों नुफिनसै माबायाव पार्क खालामनाय जायगायाव दंबावो गोगोम माने दुगैनाय मानायखौ लानायानो जायासै माने लोगोफ्राबो गावजों गाव माने एक्सपेक्ट खालामाखै आरो मोना बिदि जागोन होननानै आंखौ एडभेन्सार माने दा बहुद एक्साइटेड माने मावरिया हाजोआव फैनानै माने गोबां एक्साइटेड गासिबो होनबा गासिबो नायलांफाबाय थादों माने भिडिअआ गोलाव जासिगोन अब्लाबो बै हाजोखौ नुदोंना गासिबो बे हाजोआव माने खुवा माबा जाजोब्बाय मा होनोमोनलाय जोमै जाजोब्बाय बे हाजोआ गासिबो बे हाजोआ भुटान जाहैबाय आरोना भुटाननि हाजो बियो जों दुगैनाय जायगानिफ्राय खमैबो 50 मिटार्सथ' नङा सरि 500 मिटार्ससो थाङोबानो जोङो माने भुटानखौ मोनसिगौमोन आरोना जों माने एसे गिनानै जों ओरै लकेलनियाबो आमटेकानियाबो लोगोफ्रा गिनानै थांनांला होननायखाय जों रावबो आवगायासै आरोना माबा एसे देखायनो नाजाबावगौमोन अब्लाबो जा हायो बेखौ देखायबाय आं